हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे समाव गोदान साख्रि फैदों जोबोर मोजां। बेनो जाबाय उदालगुरि हस्पिटालाव पस्ट ओंखारदों। नोंथांमोना एग्जाम गैया डाइरेक्ट इन्टारभिउ लागोन आरो लोगोसे एप्लाइ डेटखौबो जों नायगोन अफिसियेल नटिस आरो लोगोसेबाव गुवाहाटी हाइकर्टआव गोदान साख्रि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टआ फैदों। दा जों गासैबो अफिसियेल नटिस नायगोन नाथाय बिनि सिगां जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा गोबाव खालामा जों थांनो अफिसियेल नटिसखौ नायनोसै। दायो जों नायबाय अफिसियेल नटिफिकेसन बेखौहाय पेपाराव होदों एक्चुअली। दा बे जाबाय नै नोंथांमोना एंगेजमेन्ट एबा कन्ट्रेक्ट बेसिसआव मावनो हागोन। बेनो जाबाय पिउरलि कन्ट्रेक्ट बेसिसआव 6 मान्थनि थाखाय। समजों लोगोसे जुदि गावसोरनो नांगौ जायोबा बारायगोन नाथाय 6 मान्थसल' दायो बर्थमान। एन्ड नैबे प्रजेक्टआ बेनो एसिस प्रजेक्ट मोनदों नोंथांमोना। दा बेवहाय एप्लाइ खालामबा स्टेन्डार्ड फर्मावसो फिलआप खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामनांगोन। एप्लिकेसन फर्मावहाय गासैबो डकुमेन्ट्सखौ होफानांगोन जि बिनाय दङ। दा फार्स्टनि पस्टखौ जों हाइ लेभेलखौ नायला नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै। अके बे जाबाय फार्स्टनि पस्ट सेलारिया गोबां हाइ लेभेलाव 99,000 पार मान्थ। बे जाबाय हेल्थ सेक्टराव ओरैबायदि। नाथाय जोंनि इलिजिबल जानायखौ नायोब्ला नाम्बार 4 बेनो जाबाय स्टाफ नार्स। जायफ्रा बिएससि जिएनएम खालामनाय दङ 16था पस्टआ दङ दे। आरोबाव नोंथांमोना 18,000 पार मान्थ मोननो हागोन। आरो बावहाय नार्सिं काउन्सिलजों स्टेट लेभेलाव नोंथांमोना रेजिस्टार थानाय सार्टिफिकेटआ नांथारगोन। अके बेखौथ' नार्सफ्रा मिथिखायो आरो एक्सुवेलि बे दंखायो जानांगौ। नोंथांमोना टेकनिशियान अटि अपारेशन थियेटार टेकनिशियान 01 पस्ट दङ जेराव डिप्ल'मा नांगोन अटि लेभेलनिफ्राय आरो 18,000 पार मान्थ सासेल' पस्टआ दङ। आइसिइउ टेकनिशियान सानै पस्ट दङ बावबो बे सेक्टरावहाय डिप्ल'मा थानाय जानांगोन 18,000 पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन। एन्ड नाम्बार 7 डाटा एन्ट्रि नोंथांमोना सानै पस्ट मोनदों बावहाय 10 पास खालामनांगोन मिनिमाम। अके मिनिमाम 10 पास मेक्सिमाम खोथा गैया नाथाय डिप्ल'मा नोंथांमोना थानांगोन 6 मान्थ्स मिनिमाम। आरो टाइपिं नोंथांमोना रोंनाय जानांगोन। बेखिनिखौ मिथिबाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय। अके बेखिनिखौ मिथिबाय दा। देन बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ बेनो स्टेन्डार्ड फर्मावसो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालाम अनलाइन मोनगोन आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै गांनै फट'कपिस नोंथांमोना एक्सट्रा हरफानांगोन। लोगोसे जेरावबो नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होथारनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन। आरो मा पस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामदों एप्लिकेसन फर दा पस्ट अफ लाइक आइसिइउ टेकनिशियान बिदि लिरनांगोन बा जिखुनु जाया पस्टआव नोङो लिरनांगोन आरो। अके बेखौ जों मिथिबाय। गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना हरफाजोबदो बेखौथ' मिथिखागौ। आरो आधार कार्ड भटार आइडि नोंथांमोना होथारनांगोन। बेनो जाबाय इन्टारभिउआव एबा डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव बेखौ बुंदों नाम्बार 5आव। आरो गासैबो अरिजिनेलखौ लांनांगन। आरो बहा हैनांगोननो बेनो जाबाय साबमिसन एड्रेसा जइन्ट डाइरेक्टर अफिस बे जाबाय मेन टाउनाव दङ पिएचसिआव दङ नोंथांमोना थांनानै हैनांगोन। नैबे सिभिल हस्पिटालाव नङा पिएचसिआव नोंथांमोना थांनांगोन मेन टाउनाव। लास्ट डेट साबमिट जागासिनो दायो एक्सुवेलि 18 डिसेम्बरा बिनि लास्ट डेट। आरो वाकिं इन्टारभिउआ एबा भाइभा टेस्टआ नोंथांमोना 22 डिसेम्बराव जागोन 11 AM निफ्राय जागोन दे। बे जाबाय डाइरेक्ट इन्टारभिउ कुनु एग्जाम गैया। बेनो जाबाय जइन्ट डाइरेक्टर अफिस उदालगुरियाव जागोन मेन टाउनाव। बैसो 18 निफ्राय 48 इयार्ससिम नोंथांमोना मोनगोन आरो जेनाखि फिसा पस्टआव। नाथाय रिटायार्ड डक्टर 70 इयार्ससिम बेवहाय होदों बिथांमोननो चान्सआ बारा। दा बेखिनि प्रजेक्ट बे एक्सुवेलि प्रजेक्टआ जाबाय 6 मान्थ सोलिगोन। आरो नेक्स्ट लेभेलाव जुदि थाबाय थायोब्ला जुदि नांगौ जायोबा बिथांमोनखौ मा लाफिनगोन होनना बुंदों आरो। अके बेखिनिखौ बुजिबाय। आरो नोंथांमोना बेवहाय खुनु रेगुलार जानायनि बिदि खोथा लिराखै जायखिजाया नोंथांमोना मावनो मोनथ'गोन जेब्लासिम बे प्रजेक्टआ थागोन। दा बेखौ जों मिथिबाय। दानिया जों थांसै बेनो जाबाय गुवाहाटी हाइकर्टनि ग्रेड 4 आरो ग्रेड 3 पस्टखौ जोङो नायनोसै। दायो जों फैबाय गुवाहाटी हाइकर्टआव गोदान पस्ट MTS जों बेखौ नायग्रोनोसै गोबाव खालामला। दा MTS पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामबा बेसेबां नांगौ जों बेखौ नायगोन। आरो बेनो जाबाय नै पस्टआ नोंथांमोना मोनदों रेगुलार पस्ट बावहाय 26 दङ। बे जाबाय MTS ग्रेड 4 पस्टआव स्केल पेआ जाबाय 12,000निफ्राय जागायनानै 52,000 पार मान्थ। बेनिफ्राय ग्रेड पेआ बेखिनि दङ एडिआरजों सेम दङ। अके बेखौ जों मिथिबाय। पस्टआ 26 बिनि गेजेराव अनलाइना नोंथांमोना जानुवारि 9निफ्राय जागायगोन आरो बिनि लास्ट डेटआ 26 जानुवारिसिम थागोन 2026। पेमेन्ट दङ 29 जानुवारिसिम दाननो हागोन। पस्टखौ नायोब्ला टटेल जोंहा मिथिखाबाय नाथाय STPआव 7 पस्ट दङ। SC निल OBC 12 दङ आनरिजार्भआव साबा दं। एबारो STPआव बारा पस्टआ दङ। अके ST 8आव सानै दङ। देन PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो 3 पस्ट दङ। नेक्स्ट फैबाय बैसोआ मिनिमाम
18 years आरो maximum जोंनि STP आ 45 years सिम बेयाव अनलाइन एप्लाइ खालामनो हायो आरो PWD आ 50 years सिम खालामनो हायो बेखौ जों मोनथिबाय क्राइटेरिया मिनिमाम नोंथांमोना क्लास 8 पास जानांगोन अके बेखौ बुंदों आरो 10 पास सिमल' बाव खालामनांगोन बावहाय लिरदों माने it says जेनिखि नोंथांमोना हाई सेकेन्डारि पास एबभ shall not be eligible माने that means मा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया 8 पास आरो 10 पासावल' बाव खालामनांगोन अके बेखौ जों मिथिबाय माने हाई सेकेन्डारि पासआ बाव इलिजिबल नङा बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बिदों होथारनांगोन आपल'ड खालामनांगोन बेखौ नाम्बारखौ बिदों आरो नांथारगोन अफलाइन जा अनलाइन जा बेखौ नांगोन रिटेन एक्जामिनेसना 70 मार्क्सनि दङ नोंथांमोना मोनदों OMR सिटाव जागोन 1/2 नोंथांमोना मोनदों माने 1.5 घन्टा बेवहाय टाइम मोनदों आरो माल्टिपल चइस टाइपनि आरो बिनि साबजेक्टआ जाबाय कारेन्ट एफेयार्स दङ जेनेरेल इंलिश दङ मेथ्स दङ क्लास 8 पास लेभेलनि दानगोन आरो एसामिस लेंगुवेज 20 मार्क्स बेवहाय दङ दा बियो बर'नि थागोन नाथाय आं बेखौ मिन्थिया नाथाय बर'नि थाखाय नांबाय थादोंमोन बेवहाय द क्वेश्चन्स अफ एसामिस लेंगुवेज सेगमेन्ट विल बी अफ क्वालिफाइं नेचार माने जास्ट क्वालिफाइं नेचार आरो नोंथांमोना बाहाय 40% मोननाय जानांगोन डेट मिन्स मा 8 मार्क्स नोंथांमोना मोननाय जानांगोन 20 नि गेजेराव बेखौ बुंदों आरो अके देन बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय बाइबा टेस्ट दङ 1:5 लांगोन नोंथांमोनखौहाय बाइबा टेस्टआव जायनिखि एग्जाम पास खालामनो हायो बेखौ बुंदों एन्ड थ' बेवहाय एक्चुअलि A candidate must secure at least 60% marks होनना बुंदों इन दा इन्टारभिउ बाइबा टेस्टआव माने खोथाया जाहैबाय मा 20 नि गेजेराव नाम्बार 12 नोंथांमोना माने मोननाय जानांगोन आरो अके बेखिनिखौ बुंदों आरो 60% मोननाय जानांगोन दा बेनो हाउ टु एप्लाइ होनोबा बिनि अनलाइना नोंथांमोना लिंकआ दङ डिसक्रिपसनाव बेखौ चेक खालामनो दाबाव आरो एक्टिभ जाथ'वाखै गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन क्लास 8 पासनिफ्राय लानानै जि दङ जुदि क्लास 8 पास गैयाबा 10 पासबाबो नोंथांमोना इलिजिबल जागोन दा एग्जाम फिसआ 250 जोंनि STआव बेखौ नायबानो जाबाय नै 250 पेमेन्टखौ खालामनांगोन आरो बेनिफ्राय एग्जामनि एडमिट डिटेल्स फैयोबा नोंथांमोना आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन अके जों फैलायबाय ग्रेड 3 पस्टआव बेनो जाबाय नाम्बार 8 पस्टार दङ जुडिशियल एसिस्टेन्ट पस्ट दङ बिनि गेजेराव एबार STPआव सासेल' पस्टार दङ आरो आनरिजार्भआव दङ डेट मिन्स मा गासैबो कास्टआ इलिजिबल जागोन इउआर खथायाव इम्पर्टेन्ट डेटआ बेनो सेम नोंथांमोना मोनदों आरो लोगोसे स्केल फिया 14,000 निफ्राय 70,000 पर मान्थ ग्रेड फि ओरैबायदि हाई लेभेलाव दङ 8,700 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोसे बैसोआ सेमानो दङ 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि ST खथायावहाय नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव नायोब्ला बिनि क्वालिफिकेसन डिग्री पास खालामनांगोन बिनिफ्राय 6 मान्थ्स मिनिमाम थानाय जानांगोन मेनसन खालामाखै नाथाय रोंनाय जानांगोन बेखौ बुंदों आरो नलेजआ थानांगोन अके रिटेन एक्जामिनेसना 2 आवार्स जागोन बावहाय नोंथांमोना केन्डिडेट्सआ मा इंलिश रोंनाय जानांगोन बेनिफ्राय नलेज रोंनाय जानांगोन लोगोसे माने सिलेबासआ बे आरो एक्चुअलि बुंदों एन्ड जेनेरेल एप्टिट्युड दङ बेखौ जों मिथिखागौ रिजनिं दङ आरो एसामिस लेंगुवेज सेम दङ बावहाय माखासे दङ अके देन बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दङ बावहाय 0.25 दङ नोंथांमोना बेखिनिखौ मोनदों नैबेखौ नाय माखासे क्वालिफाइं नेचार दङ बेखौ रोंखासिगोन आं खोन्थाखाबाय दहायनो इन्टारभिउआव बाइबा टेस्टआव 20 मार्क्स दङ 1:3 लांगोन आरो बावहायबो नोंथांमोना 60% माने मोनथारनांगोन एग्जाम्पल नाम्बार 12 मोननांगोन आउट अफ 20 नि गेजेराव बेखौ बाव लिरबावदों फिन खनसेबाव बेखौ नोंथांमोना नायदो देन बेनिफ्राय बावहाय लिरदों फाइनेल सिलेक्शन विल बी मेड अन द बेसिस अफ टटेल मार्क्स obtained by the candidate in the written examination stage 1 बेखौसो लागोन होनना बुंदों आरो लोगोसे फिन खनसेबाव इन्टारभिउ बेखौबो लागोन माने मोननैजों प्लास जागोन अके बेखौ बुंदों आरो अके बेखौ जों मिथिबाय हाउ टु एप्लाइ होनोबा नोंथांमोना हाउ टु एप्लाइ होनोबा वेबसाइटआव थांनांगोन आरो लोगोसे मेल आइडिया बेखौ मबाइल नाम्बार एक्टिभा बेखौ नांथारगोन होनना बुंदों जाहाथे बिथांमोना मेलावहाय इमिडियेटलि जुदि नांगौ जायोब्ला नोंथांमोनखौ मेसेज खालामगोन आरो एक्न'लेजमेन्ट नोंथांमोनाव हरनाय जागोन बेनो गासैबो डकुमेन्ट्सखौ नांगोन नोंथांमोननि जि दङ बेखौ नांगोन मिथिखागौ एप्लाइ खालामबा बेखौ गासैबो नोंथांमोना प्रसेसजों थांनांगोन एग्जाम फिस 250 पेमेन्टखौ नोंथांमोना खालामनांगोन